खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 सेप्तेम्बर 2024 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन बहाबा हान्थियोब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोआ जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोआव बोलो बांगोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन आरो अनलायनाया बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन जायखि खामानि मावनानै मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे अनसायनाय मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन गोबां मुंदांखा सुबुंफोरजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गोथों आरो गोग्गो साननो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफोरखौ दिन्थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ साननो रोंगोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां
बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ, बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो खाबुबो मोननो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांनो हागोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन, गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन, सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन, गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां, बयनिबो गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन, सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव मान मोनगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन, गोसोआव बोलो बांगोन, समाजाव मान मोननो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ, गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ, सुथुराबो बांनो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गुलाय गुजाय जानोबो हागौ, रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ, बेफार फालांगियाव मोजां होनजायो, समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ, गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनो हागौ, बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन, गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, न'खराव अननानै फैगोन, बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन, फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन, अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ, गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन, गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन।
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।